रायजोफ्रा बयबो मिथिनो लुबैयो जे नब' सरनियानि केसा मा जामारखो, नब' सरनियानि सार्टिफिकेटखौ मानो दाननाय जायाखिसै दाबो, बे बाथ्राखौ बयबो मिथिनो लुबैयो। दा बे हिसाबै दा जों खेंफोरथिबो होनाय जायाखै, बुंनायबो जायाखै। बेनिखायनो आं दिनै बेखौ खेंफोरथि होनांगौ दं साननानै आं दिनै बेयाव मिडियानि गेजेरजों रायजोफोरनो बुंफोरनो थिग खालामनाय जादों जे नब' सरनियानि सार्टिफिकेटआ बर' कसारि होननानै लानाय। दा नब' सरनिया खिन्थु बर' कसारि नङा, बे सरनिया जाथिनि मानसि। दा बेखौ अलरेडि आसामनि WPD BC डिपार्टमेन्टआ जोङो कमप्लेन होनायनि उनाव आदा जनकलाल बसुमतारि नामावनो कमप्लेन हरनाय जादों। जों जयै थांनानै कमप्लेन हैनाय जादों। दा बे कमप्लेन होनायनि उनाव सिकिउरिटि कमिटिया नब' सरनियानि बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट लानाय बे सार्टिफिकेटआ नंमारगौना नंमारा बेखौ थदन्थ' खालामनानै नायजोब्बाय। दा थदन्थ' खालामनानै नुबाय बे थारैनो बिनि सार्टिफिकेटआ बर' कसारिब्लाबो बे बर' कसारि जाथिनि नङा। बिनि हानि डकुमेन्टसखौ नायदों, बेयाव बर' कसारि नुवाखै। बिनि लेगेसि डाटा बेयावबो बर' कसारि नुवाखै। आरो बे जे एडमिसन लादों तामुलपुर हायार सेकेण्डारि स्कुलाव बेयावबो बिनि नामा बर' कसारि गैया। आरो लोगोसे बिनि बिफा जायनाखि आसाम रेजिमेन्टआव साख्रि लायो, बे साख्रि लानायनि जायनाखि सार्टिफिकेट बेयावबो बेयाव बर' कसारि नाम गैया। दा गथिखे बे गासैबो प्रमान जाजोब्बाय जे नब' सरनिया बर' कसारि नङा। दा गथिखे बेनि सार्टिफिकेटआ इलिगेल, इनभेलिड, फ्रड, भइड। दा बे प्रमान जाजोब्बाय। दा बेनिखायनो WPD-BCआ बे जायनाखि बेनाव थदन्थ' खालामनानै जायनाखि रिपर्ट मोनबाय, बे रिपर्टखौ मोननानै नब' सरनियानो मोनसे सकस नटिस हरखांबाय। जे सकस नटिसाव बुंनाय जादों जे नोंनि गासैबो माबाखौ नायजोब्बाय, हानि लेखा, नोंनि एडमिसन लेखा नायजोबनाय जाबाय, नोंनि बिफानि लेगेसि डाटा नायनाय जाबाय, गासैबो रेकर्ड नायबाय, नों बर' कसारि नङा। दा नोंनि सार्टिफिकेटआ इलिगेल, दा नोंनि सार्टिफिकेटखौ मानो दाननाङा, बेबायदि मोनसे सकस नटिसबो हरनाय जाबाय WPD-BCनिफ्राय। ओमफ्राय सकस नटिस हरनायनि उनावबो बेनो नब' सरनियानो टाइमबो होनाय जादों जे नोङो बेखौ रिप्लाय होनो थाखाय नोंनो 1 मास टाइम होनाय जाबाय। आरो नोंनो जुदि आरो बारा टाइम नांबावगौबा 1 मासनि बारा नों टाइम बिबावनो हागोन होननानै WPD-BCआ नब' सरनियानो टाइम होनानै सकस नटिस हरनाय जादों। खिन्थु नब' सरनिया बे सकस नटिस होनायनि सायाव खुनु रिप्लाय होनो हायाखै, बियो जेबो बुंनो हायाखै। गाव जे बर' कसारि बेनिबो जेबो फंसे खोथा बुंनो हायाखै। दा बेखौ लानानै जोङो गोबाव सम नारा नाथा बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो WPD-BCखौ नारसिनबाय थादों। जेब्ला जोङो बाउण्डारि कमिसननि खोथा रायलायनो थाङो, चन्दन ब्रह्मनि मन्त्रि चन्दन ब्रह्मनि न'आव जोङो WPD-BCनि सेक्रेटारि बिनिथा पेगुखौ लिंहरलायनानै जों जावले जावले जों सावरायनाय जादों, दाननो थिननाय जादों। दा उदैयावबा गोबां जोंहा खामानि मावनाया प्रग्रेस जादों, अफिसियेल खामानिया एडभान्स जादों, गासैबो फाइनाल स्टेपाव फैदों। नब' सरनिया बर' कसारि नङा, बे गासैबो प्रमान जाजोबदों। दा खिन्थु बिनि सार्टिफिकेटखौ दानाखै, केन्सेल खालामाखै, बेल' जादों। दा बिनि उनाव हाइकर्टआव बिनि सार्टिफिकेटखौ दाननो थाखाय WPD-BCनि एगेन्स्टै जनकलाल बसुमतारिनि नामावनो केस होनाय जादों। दा अब्ला हाइकर्टआ थांनाय 27 फेब्रुवारि खालि माने WPD-BCखौ मोनसे बिथोन होदोंमोन जे नब' सरनियानि जायनाखि सार्टिफिकेट केस बेखौ डिसप'ज खालामना होनाय जायो, होनांगौ होननानै मोनसे बिथोन होनाय जादोंमोन। खिन्थु थांनाय 27 थारिख जायनाखि फेब्रुवारि बेयाव जा हाइकर्टनि अर्डार होबाय, बे अर्डारखौ दिनैसिमबो मावफुंनाय जायाखै, मावफुङाखै। दा बे हिसाबै दा गोबाव जाबाय। जों जुदिअबा जोंनि MLAफोरखौ बुंनाय जादों, जोङो आसा खालामदोंमोन जों नारसिननानै जोङो बयबो बुंनानै बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो हागोन। खिन्थु दिनै नुबाय जोङो गभर्नमेन्टआ बेखौ मावफुंनो गोसो गैया, जोंनि MLAफ्राबो मावफुंनो गोसो गैया। दा बरंस' जों सानदों जोंनि जायनाखि WPD-BCनि मन्त्रि उर्खाव ब्रह्म, दा बिथाङानो 1 नम्बराव बिथाङानो नब' सरनियानि सार्टिफिकेट केन्सेल खालामनो गोसो गैया, बेखौ जोङो रोखा मिथिदों। दा बिथाङाथ' उल्थासो बुंबावदों जे ट्राइबेलफोरनि जनसंखिया खमायगोन, ट्राइबेल माने सरनियाफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जुदि केन्सेल खालामोब्ला, बिसोरनि सार्टिफिकेटखौ उइद्र' खालामब्ला जोंनि ट्राइबेलनि जनसंखिया खमायगोन, बेफोरबायदि बाथ्राखौसो बिथाङा बुंबावदों। आरो गथिखे बिथांनिफ्राय जों आसा खालामाखै। जे बिथाङा नब' सार्टिफिकेटखौ जे केन्सेल खालामनो होगोन, जों बेखौ खुनुदिन आसा खालामाखै। आरोबाव मख'नाय जायो, जों बिथांखौनो आगोलावबो जोङो खावलायनाय जादोंमोन, नब' सरनिया जेब्ला बर' कसारि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै एमपि जायो, अब्लाबो जों बिथांखौनो खावलायनाय जादोंमोन, रिकुवेस्ट खालामनाय जादोंमोन। खिन्थु बिथाङाबो बे समावबो गोसो होआखै, मावनो गोसो गैया। दा गथिखे दिनैनि समावबो जे बिथाङा जे मावगोन, कास्ट सार्टिफिकेट दानना होगोन नब' सरनियानिखौ, जों बेखौ आसा खालामा। बेनिखायनो जोंहा जेबो राहा गैया, उफाय जेबो गैया। बेखायनो जोङो आल्टिमेटलि जों हाइकर्टआवनो मोनसे आरोबाव माने आस्रय लायाबा जों उफाय गैया। बे मोनसे थांखिजों जोंना जनकलाल बसुमतारी आदानि नामावनो आरोबाव मोनसे कन्टेम्प केस होनाय जाबाय WPTBC नि एगेन्स्टै। नब' सरनियानि सार्टिफिकेट जिथु हाइकर्टआ दाननो थिनसेयावबो दानाखै, बेखायनो कन्टेम्प केस होनाय जाबाय। नैबे कन्टेम्प केसनि नैबे लेखा बियो, बेखौ दिनै 8 थारिख 3 बाजियाव हाइकर्टआव होनाय जाबाय। दा बे हिसाबै बे केसा सोलिसिगोन। आरो कन्टेम्प जायोब्ला बे लिस्ट गाखोनो हयथ' माबायाव थांनो थाखाय बे टाइम नांबावगोन, हयथ' 1 मास 2 मास बिदि टाइम नांनो हागौ, बे बाराबो जानो हागौ। दा गथिखे जों बेखिनि धोरज्यखौ जों नेनांगोन। जेब्ला हाइकर्टआ अर्डार होगोन बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय WPTBC खौ, जेब्ला हाइकर्टआ अर्डार होनायनि उनाव WPTBC आ बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामगोन, दानगोन, अब्ला बिनि एमपिआ थांगोन। अब्लानो लोगो लोगो बिनि सायाव क्रिमिनेल मोनसे केस जागोन। जेब्ला क्रिमिनेल केस जागोन, बे जेसेबां गावनि बेथन जानाय मानाय, गभर्नमेन्टआव एमपि जानाय समाव गभर्नमेन्टनि थाखा बाहायनाय, बेफोर गासैबो रिटार्न खालामफिनजोबनांगोन। दा आरो लोगोसे जोंहाबो जनजाति सुरक्षा मन्सआ जों जे बिनि एगेन्स्टै केस होदों हाइकर्टआव आरो सुप्रिम कर्टआव, दा जोंहा जे खरस जाबाय, बे खरसखौबो जों बिनाव क्लेम खालामगोन, जों बिगोन। दा जों बेफोरखौ गासिबो दाखालि ज' थांलायनानै जोङो नैबे जोंनि ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन, जनजाति सुरक्षा मन्स, जों थांनानै उखिलजोंबो जों सावरायनानै फैजोब्बाय। आरो लोगोसे एसे फैसानि खोथा एसे सर्ट जादोंमोन, आरो जनलाल मोना होबोदों, बे सर्ट जादों, जों बेखौ आरो होबोबावबाय। आरो उनाव जुदि माबा नांगौब्ला जों बेखौ आरो उखिलजों सावरायबावनानै जोङो थिग खालामनाय जागोन। बेखौ गासिबो जों डिटेल्स होनाय जाबाय। आरो मोनसे बाथ्राखौ जोङो रायजो राजानोबो मिथिनाय जायो, अलरेडि मानाव गिदिर माने गुवाहाटी हाइकर्टआ सरनियाफोरनो जेसेबां ट्राइबेल सार्टिफिकेट होदोंमोन, बे ट्राइबेल सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ होननानै WPTBC खौ बिथोन होदों। दा WPTBC आबो दा इसिबां ट्राइबेल सार्टिफिकेट इसु खालामदोंमोन बा ट्राइबेल नङै सरनियाफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लादोंमोन, बे सार्टिफिकेटखौ उइद्र' खालामबाय होननानै बिथांमोनहाबो WPTBC डिपार्टमेन्टआबो कर्टआव एफिडेभिट होदों। आरो दा बिथांमोना जे उइद्र' खालामबाय, बे उइद्र' खालामनाय लेखा नैबे, दा बेखौ अलरेडि DC फोरनो आरो सिभिल SDनो बिसोरो हरजोब्बाय। BTC एरियाल' नङा, सारा आसामनि जेसेबां माने सिभिल SDO, जेसेबां DC दं, बिसोरनो हरजोब्बाय। दा सरनियाफोरनि कास्ट सार्टिफिकेटआ दा उइद्र' जाबाय, केन्सेल जाबाय, इनभेलिड जाबाय, बिसोर सोलिला, बे जाबाय। दा बेखौ जोङो थांनाय जायनाखि 2013 बेयावनो जों केस होदोंमोन सरनियाफोरनो कास्ट सार्टिफिकेट होनायनि एगेन्स्टै। जेब्ला केस होयो, हाइकर्टआनो अब्लानो अर्डार खादोंमोन जे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा, बिसोरनो कास्ट सार्टिफिकेट दाहो, बिदि मोनसे अर्डार लादोंमोन। दा अब्लाबो बे अर्डार थासेयावबो दा WPTBC डिपार्टमेन्टआ आरोबाव नैबे 5 जुन 2018आव, 5 जुन 2018आव मोनसे बिथोन होबावदों जे सरनियाफोरनो कसारि माने साबकास्ट होननानै सार्टिफिकेट होनांगौ होननानै बिथोन होबावदों। आरो बेखौ जोङो आदा जनलाल बसुमतारीजों, आंजों, माने दावराव देख्रेब नार्जारिजों, जनजाति सुरक्षा मन्सजों ज' सावरायनानै केस हरनाय जादों। आरो बे केसनिनो परिनाम हिसाबै थांनाय फेब्रुवारि दानाव हाइकर्टआ माने WPTBC खौ माने समन खालामदों। WPTBC आबो अब्लानो बे जेसेबां सार्टिफिकेट होनाय जादोंमोन सरनियाफोरनो, बे सार्टिफिकेट होनायखौ उइद्र' खालामनानै लानाय जाबाय होननानै बिथोन होदों। बिथोनखौथ' आं खोन्थानाय जाखाबायानो। दा गथिखे बिसोरनि सार्टिफिकेटआ सोलिला। आरो बिथांमोनहा दा सोरबा सार्टिफिकेट लानानै दंब्ला, बिसोर बे सार्टिफिकेटखौ जुदि बबेबा एप्लाइ खालामदोंब्ला, बे सार्टिफिकेटआ सोलिला। बिसोरो फरायनायाव बिसोर बाहायनो हालिया, साख्रियाव बाहायनो हालिया, जिखिनि बेनिफिट। ट्राइबेलनि नामाव जायनाखि लानो नागिरदों बे जालिया, सोलिला बे। आरो बिनि बादैबो जायफ्रा साख्रि लाखांबाय, ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै साख्रि लानानै दङ, दा बिसोरखौबो साख्रिनिफ्राय दाननांगौ होननानै जों अलरेडि दाखालिबो एडभकेटजों सावरायबोनाय जाबाय। दा जों दिनै जोंहा दायथ' दं, दिनै आसाम गभर्नमेन्टआ दाननाय नङा, WBBCD फ्रा दाननाय नङा, बा डिसिफ्रा दाननाय नङा। दा अर्डारखौ मोनब्लाबो बिसोरो सिरि थाबाय थागोन। बेखायनो जोंहा जोङो ट्राइबेलफ्रानो जों दायथ' लानांसिगोन। बे सोरबा जुदि ट्राइबेल कास्ट सार्टिफिकेट लानानै जुदि साख्रि लादोंब्ला बबेबा डिपार्टमेन्टआव जिखि लेभेलनि साख्रि माने जाया मानो, ग्रेड 1, ग्रेड 2, माने ग्रेड 3, ग्रेड 4 सोरबा साख्रि लादोंब्ला जों बेखौ कमप्लेन होनांगौ। आरो कमप्लेन होनब्लानो अब्लानो बिनि साख्रिया थांगोन। दा जों बेखौ उखिलजोंबो सावरायखानाय जाबाय। दा जों दिनै जोंनि डिस्ट्रिक्टफोरनि कर्मिफ्रा जों एक्टिभ जानांगौ आरो अबेबाफोर साख्रि लानाय दंब्ला जों बेखौ इमिडियेटनो जोङो कमप्लेन होनांगौ। आरो साख्रिनिल' बाथ्रा नङा, दा गोबां जायगा जायगा जों खोनादों जे सोरबा माने माने माबानि गेसनि सोरबा पेट्रल पाम्पनि सोरबा बिगोमा जानानै दं ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै, दा गेसनि बिगोमा जानाय, ओमफ्राय सोरबा पेट्रल पाम्पनि बिगोमा जानाय, दा बिसोरखौबो दानहोजोबनांगौ गासिबो। दा जों बेखौ दिनै जों दा रायज्लायगासिनो दङ। आंनावबो दाखालि जाय आसल ट्राइबेल मानसिमोन, जाय गेसनि एप्लाइ खालामदोंमोन बे मोनाखै, दस्रा ट्राइबेल नङै मानसिया जे मोनदों, जाय ट्राइबेल नंखाथारा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै मोनदों, दा बेखौबो दिनै कमप्लेन होबाय। दा गथे बेफोरनि सायाव एक्सन जागोन। आरो जों दा दिनै बेफोर खामानिखौ मावनांगौ। आं बयबो रायजो राजाखौ खावलायो आरो जोंनि खामानियाव जाहाथे बयबो जोंजों सहयोग होलायलायो, बयबो जोंखौ माने बयबो माने मदद खालामो, जोंखौ थुलुंगा होयो आरो जाथिनि खामानि मावनायाव जोंखौ जाहाथे माने बोलोगोरा खालामो, जों बेखौनो बयखौबो खावलायो। आरो जोङो खुनु राजनिथि फासनिथिखौ जों देरसिन साना, जाथिनि खेथ्रआव राजनिथिया देरसिन नङा, जाथिया देरसिन। बेखायनो जाथिनि जिखुनु प्रब्लेमाव जोङो जिखि जाया अलखद फैया मानो, जिखि खैफोद जाया मानो, जिखि दुखु दाहा जाया मानो, जों गासिबो सैज्य खालामजोबनानै जों जाथिनि खामानिखौ मावलांगोन होननानै जों रायजो राजानि सायाव बुंफोरनाय जायो। बे रायजो राजाफोरखौ जोङो बयबो खावलायबाय जाहाथे फैगौ समफ्राव जाहाथे जोंनि खामानियाव जाहाथे बयबो मदद होयो। गोजोन्थों।